Good morning सोनाफोर मर्निं ब्लगखौ जागायलायबाय नालाय सोनाफोर दिनैबो अननानै भिडिअखौ जोबजासिम जायफ्रा डेलि ब्लग भिडिअ आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो अननानै दसेबाबो टाइम होनानै नायलाय खिबाय हरगासिनो फिसाजो उन्दैया हासुबाबो खिबायानो बेना थ' नायलांदो सोनाफोर फुंबिलि सम जाबाय खामानि जोबस्रांजोबनानै फिसाजोना दिनै एग्जाम दङलाय दोनलांनो ओंखारलायबाय सोनाफोर नायलांदोलाय दिनैनि भिडिअनि गेजेरजों मा देखायलांनो हायो देखायलांनोसैलाय ओमफ्राय दिनै जोंहा आलासिबो फैनो गोनां दङ दा सोर आलासि फैगोन नुगोन आरो ना भिडिअखौ जोबजासिम नायबानो मिथिगोन सोनाफोर सान्दुंखौथ' गरमखौथ' दा बुंसै गरमानो नै दुंखावलायबाय नै सान्दुङा होखावलायबाय बेरायफैनानै थेवबो बार दं आरो दा एसे दा सोनाफोर थांनानै फैगोनसै फिसाखौ स्कुलाव दोनलांनानै ओमफ्राय आंहा नै एसे रेन्दा हरनांगौ दंहाय मुसुगुरा रेन्दा हरनांगौ दं सोनाफोर रज'जोब्बाय नायसै र' दा फिसाजोआ दलद थायोबा बे स्कुल खाथियावनो मोनसे आं थांबाय थाग्रा पार्लार दङ गथ'जों रायलाय आंनाबो रायलायनायानो सालायानो गथ' गोरलैनिसो थांगा जागा जालायलांबाय सालायानो गिदिङानो सोनाफोर सालायानो खान्दासो जाबाय दा एसे रेन्दा होनानै लानांगौ र' मुसुगुर नामा बुग्लुंजोबलायबाय मेगना फारसे माबा आजिराय जानो नागिरदों ना मादोंथाय बुदों ओरैना जोंहा ओंखारलायबाय होनदो दे जोंहा आब'खौ दे होनदो दे दाना फोरोंबाथाय रायलायो सनाया मा होनो फारि रायलायलांफायो आरोना सोलोङो दे आब'खौ स्कुलाव दोनलांनोसै गोसोबाथाय रायलायो भिडिअ खालामबाथाय रायलाया बेबो बिराद गाज्रिखा दा सनाफोर थांनानै फैगोनसै ओंखारबाय नै बानानै लालायबाय जोलैखौ गान होनखाबायना बेलाय गान होनखाबाय नै बे सिटेयाना गावनि सेन्देल गाननायखौ गान ना टाटा होनदो दे टाटा दोननानै फैफिनबाय सोनाफोर मेथाइ लाबोफाबाय नै एसे मेथाइयानो नांबाय थागौहाय एकदमबारे गरमथार गरमानो माला खारबावनांगौ जाखो बाथारबाय आङो मुसुगुरखौ रेन्दा होबोनो नागिरबाय गैया बन्द'सो दाबो टाइमानो 9थायानो जायाखै नालाय 9ता बा 9ता 10ताबासो खुलियो सोनाफोर फैनानै नै साहासो जानफैखाबाय साहा फाग्लिया जानायल'सै नामा बे फाग्लि सासेया गाइखेर साहा गोथाव लोंनोसै सोनाफोर ओंख्रियानो मैथासो जानांसिगोन मैथा सयाबिन समबारना दिनैथ' मिरामिस गोखै जानो लुबैदों गरमखाय जुमब्रा थुमब्रासो जानो लुबैबावदोंमोन गैया लाबोदों बाजाराव लायनांगोन र' गोदौबाय नै साया आंना गोथाव लुनानै लाबाय सनाफोर नै निमखि बिस्कुटाबो मोनसे मोननै मोनथाम मोनबा 6 थाखा बिमा बुरैनि जानाय नालाय सनाफोर जा गोथाव नुखाबाय नै साया गोथाव लोंसै नै सनाफोर साहा बिगासिनो आंनाव उन्दैया बिराद साहा न' बे मामिनिसो गावनो गाइखेर होनानै ओमफ्रायो सामससे होनानै होदां कालार एखे जाबासो लोङो नालाय गुफुरबा लोंलायलायबावा खोलैनाङा बेजों सान्थि गैथारा जानोनो जेबो खौ लोंखांबाय सनाफोर एबार मैथा खानानै लानोसै मैथाजों सयाबिनजों जानोसै साथा लायलायनांबाय नै गरमानो सान्दुङानो साथा लानानैसो खालायलायनोसै आङो संबायबो सनाफोर नै ओरै सयाबिन एवबाय आङो मैथायाव होनो ओरै ओंखामबो जानखाबाय ओमफ्राय फिसाजोआ दालि आलुलायनो दालि ओंखाम ख्रिस्टि जागोन नो फुङाव जानानै थांखादों ओमफ्राय दंबावो नै एसे बेखौनो दा जाफैगोननो ओमफ्राय आं मैथाजों सयाबिनजों जानोसै ओंख्रि जानो बादों समबारखाबो दिनै जेबो मिरामिसखा बेजों जानोसै
गोखै ओंखामखौनो खहाबा गरमबाथाय थावबो बार दं दिनै एसे नै बार बारगासिनो गुसुनो संना लानोसै थाब-थाबनो सोरांबार आं मोनबाय सनाफोरनि आंना मैथा ओंख्रियाबो जाबायानो आंहा बिदि देन्था एसे होस्राबा गोथाव मोनजाया सनाफोर देन्था होयो ओरै ओंखामाबो बेसिनबाय जाबाय आलथा फुननो नागिरगासिनो आलथा बिमाया फुननो नागिरबाय गावहासो लाबाय र' फुनगोन र' थ' सनाफोर दसे थानानै लोगो मोनफिनगोन सनाफोर टाइमा जालायबाय नै ओमफ्राय नै सासेखौ उन्दुगोन नंदोंमोन आं उन्दुनाय नङा बे आरो आं ट्रेनिं खालायनो होनदोंमोन आं खालायनो मोननाय नङा मानो होनबा बेखौ लानानै बिब'बो गैया दानो माने बुग्लुं बुसि थांबाबो दलद थाहैनाय नङा ओंखायनो दा बेलासियावनो बिब' फैबा आलासिखौबो लानानै थांनोसै फुजानो ओंखायनो दा थांथ'ला सोलाबला ओमफ्राय आलासिखौ होनगासिनो दं गुमै फैगोन नामा होननानै आगै मोनाथ' गुमै नंगौना नङा दा फैबा नुसिगोन आरोना आं खोन्थाखाबा बोरैथो नोंसोर नायनो मोजां मोनो सनाफोर गुमै नङा आलदासो जागोन आरोना आलासिया आलदासो थ' भिडिअखौ नायलांबाय थाजोबजासिम होनबानो आलासिया सोर गुमै नंगौ ना नङा आगैमोना सोंहरगासिनो दं गुमै आलासिया गुमै नामा होननानै भिडिअखौ जोबजासिम नेनानै था आलासिया गुमैयानो ना गुमै नङा दा मिथिगोन सनाफोर ओंखारनोसै थांनोसै बाबाबो गला सनाफोर एसे अखा हाबा हामगौ सानदोंमोन गरमनि थाखायनो गैया बिखुङानो बे बाग्रायाबो गरम ना सनाफोर बिखुङानो सेस मायसुं जाजोब्बाय सनाना ओमफ्राय बेजों बायाबा आं बेखौ बानो हाया ओरैबायदि माने माबानो नागिरो आरोना एखनबा गोसो गैयाबा गाव बाजानो गोसो गैयाबाथाय एंख'बाय थायो ओमफ्राय बेजोंबा रिस्कि नंला आरोना ओमफ्राय गामसाजोंबाथाय जाखाथारा बेखौ ओरैबायदि बाज्ल' खिबु एरन मागोन बेबायदि जायो खिबुआनो गलांजोबोसो गामसाजों थरल'सो गलांगोन मानसिया ओंखायनो बेजों बायाबानो उफाय गैया बिमाया थ' थांसै बारा फेथे रायलायबाय थाला सनाफोर थांसै दुं बारानि थाखायनो नै सनाफोर माइया एकदमबारे बोरैबा खामस' जाजोब्बाय गोजानो बारा मोजां जायासै एबार सान्दुङानो बाराद्रायदि बोरैबा गोजा जाबाय मोजां जायासै एथ' खस्थ' गायबाय नै मबाइलावसो बारा सिनायाखै खिन्थु बारा मोजां ओंखारासै खामस'जोबनाय बायदि बोरैबा गोजा जाजोब्बाय बिजौआव गाइखेर होफैग्राया फैबायमोन आंहा थाला मारिबाय हाबफिनलां ओंखायनो खोरखिथिं न' सिङाव गारहरनानै फैदो होननानै बुंदां बटल तो काली लय जा आं बिदि साइकेलसो बायनानै लानोसै र' नानिया देरबा साइकेल सालायनो लुबैदों आंखौ बिरादनो साइकेलसो सालायफिननो लुबैबाय दे फेलायथ'य दे है न'आवसो हाबफिननांसिगोन दा गाइखेरा गावबा जारला जागोन ना बेलासियाव जेनेबा फुजायाव होनांगौ दा गावनायखौसो होनाय जागोन ना फ्रिजआव सोनानै गालांसै फिसाजोखौ लानानै फैबाय सनाफोर ओमफ्राय फुसखा लाबोफादों नै जानोबो सान्थि गैया गथ'जों गथायजों गरमखायनो गोखै गोसा बिदिल' लुबैथारदों थ' सनाफोर न'आवथ' थानो हाला गरमानो लामायाव दसे थाबाय नै बार नाङो बेहाय ओमफ्राय दा गैथ'वा फैयो आरो हुरा बार नै बिसिनि बिल्डिङा होथेयो नालाय ओंखायनो आराम मोनो जिरायनो बाव गरमानो सान्थि गस्लाखौनो गानला सासेया गरमनि थाखायनो आरो दा फेनखौ खुनानै लाबावगोनसो बाराबा गरमथारदि बार फैदों नै जि मोजां माइ गेजेराव जिरायनानै दं जोंहा ट्रेनानो हनै माबा रिक्सा गारि बायदिसो खारबाय लासैनो आं थाबायनायासो बांसिन खरा सनाफोर दसे रेस्ट लाखांनानै साथा हमलायनानै आङो सिलाखौ सिबबाय मानो होनबा जोंना बिफां लाइफांबो गैखाया नालाय मोनाजासिम सान्दुङानो नांखायो सान हाबजासिम थ' सान हाबनायखौ नेबाथाय ओरै साखि बाखि बेलासिनि होनो गोबावबो जायो नालाय ओंखायनो थाब थांनो साथा लालायलायनानै सिलाखौ ज्राव सिबथारबाय नै औ थ' सनाफोर जोंना आलासिया सफैबाय सनाफोर बेसेबां बिदों
Tùy. Nó. Rồi tùy nào vậy? Ra gì? 아시다가 그래 바다 시카레네 오타메 남이 왜 바바 안드 흘라 Mami that's it làm sao đâu mà nhưng mà baba là hi hello बेगानो बिसिबां थासनाफोर नोंस्रा गुमैया फैबाय आरोना गोबाङानो सोंहरबाय थादोंमोन आगैमोना गुमैया फैसिगोन नामा होननानै थ' गुमैया फैबाय सफैबाय सनाफोर ओमफ्राय गरमाथ' थानो हायाना मिथिखागौ माबायदि दा गथ'जों माजों खेंख्रें खांख्रां असह्य आरोना बे एसे गरमबानो सहायनो हाया आरो माने हाया माने हजोंबो राजस्थानावबो बिराद गरमखामोन थेवबो हारसिं थानाया एसे आलादा जायो ओमफ्राय जोंना बे गथ'जों गथायजोंना आं होनखादोंमोन दा फैथ' होननानै फैनांगौबो समाबो फैबाय ओमफ्राय राजस्थानखौबो बिदाय लानानै फैबाय नोंस्रा गुमैया राजस्थानखौ टाटा बाय बाय होबोबाय दा खनाफोर दा बेलेग जायगायाव थांसिगोन बिसिना पस्टिं जानो गोनां दंमोन ना पस्टिं जायासै राजस्थानावनो माखासे थाबथाजोब्बाय ओमफ्राय बेना आलदा मोनसे नालाय ओमफ्राय बेना ट्रेनिं दङ मास मोनथामनि मोनसे जायगायाव बेहाय थांसिगोन सनाफोर ओमफ्राय दा फांखा गोदान लायनो थांफिनलायबाय बियो दा फांखा आरो दा नै कुलाराथ' सेलाय बेलाय फिसाफोरजोंनो गावहा मोना कुलार नङाबा गावहाबो थानो हाया कुलाराव थाबाय थाग्रा दा कुलारखौनो लाबोबावो ना स्टेन्ड फांखा लाबोयो दा गावसो मिन्थिगौ लायनो खारथारलांबाय दुगैखांनानै दसे थानानैनो आङो बेलासिनि साखि बाखि होनोसै सनाफोर टाइमाबो 5:30 जाबाय आं भिडिअखौ बारा गोलाव खालायला बेखिनियावनो दोनथ'नोसै जायफ्रा बेखिनि शेयार खालामनायखौनो जोबजासिम नायबाय जायफ्रा बेखिनि शेयार खालामनायखौनो जोबजासिम नायबाय सनाफोर गोजोननाय जासिहरनाय थाबाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनसिगोन दा गुमैया दंथ'यो नालाय गुमैखौबो नुफाबाय थासिगोन आरोना ब्लगाव फैयो दिना गुमैना खुनु गेरेन्टि गैया सनाफोर मास मोनसेनि सुटि फैदों बियो ट्रेनिंआ माने मालानिफ्राय जागोन खुनु खबर गैया बेना गाबोन लेंहरबा गाबोननो थांनांगोन आरोना मास मोनसेनि सुटि फैदोंबाबो दा बेहा राहा गैया आरोना लेंहरबानो नटिस फैबानो थांनांगोन बियो मास मोनसेनि सुटि फैदोंबाबो बिराद खुनु रिक्स गैया दा लेंहरब्रबबानो थांनांगोन सनाफोर दा ट्रेनिंआव माला दा लेंहरो बेसो आरोना थाथायनो मोनो ना थांनांगोन गेजेराव बेखौ बुंथ'नो हाला दा सनाफोर दिनै भिडिअ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन